Baiklah, katakan dia. Jiswa baknai jateng. Haleluya. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Praise you, Jesus. Praise you, Jesus. Haleluya. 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 Hari kalam. Haleluya. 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 Ondagapan. Jeng लोगोसे दिनै चिटावनि रुबै दिनै बे भिडिअ जोंखौ बोर होगासिनो दं मा नोंथांमोना बेखौ जिसुखौ बेहाय चिटावाव दं होननानै सोर फोथायना फोथाया सोर फोथायो जिसुआ बेहाय दं होननानै आखाइ देखा नोंसोरनि फोथायनाया नोंसोरखौ सोखागोन आं सोखाया दा बेनिखायनो अनजायगाफोर दिनै बे सराइबिल पारिसनि सिङाव थानाय बस्करी बे काति गिर्जायाव दिनै जों गासै नखरसे बायदि जानानै जेरै जोङो राभा बर' ज' जानानै बे गोथार गिर्जा न'आव जों दासिमबो इसोरखौ खुलुमगासिनो दं इसोरा जोंनि गासै जिउ दुखु सैनाय गासैखौबो मिथिगासिनो दं दा बेनिखायनो जोंनि गेजेराव गोबां सोरबा थाबायनो हायैफोर सोरबा जोंनि गेजेराव गोबां दुखुआव बेमाराव सैनांनायफोर दं नाथाय जिसु मावनो हायोमोन जेबो बिसय गैया लुकासनि 1:36 दं इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया बेनिखायनो अनजायगाफोर जों बे इसोरनियाव फोथायनानै जों फैदों आरो नोंनि फोथायनाया नोंखौ सोखागोन जाय अनजाग्रा बिनानावा जोंनि गेजेराव बे थाबायनो हायै दङब्ला बेखौ अननानै बिसिम लाबोदो बेखौ बे थाबायनो हायैखौ अननानै दिखांनानै नोंसोर बामनानै लाबोदो नोंसोर गावनि फिसा बादि गावनि बियादै बादि अननानै बामनानै लाबो अननानै दे बामनानै लाबो बामनानै दे बामनानै लाबो अननायजों बामनानै दे दिखांना लाबो दे सानै साथाम दिखांना दे दिखांना लाबो बामनो थिनदो नोंसोरखौ दिखांनानै लाबो अननानै बामनानै लाबो थाबायनो हायै मानसिखौ नोंसोर अननांगोन दे दिखांना लाबो दिखां बाय जिरायहो सेराव जिरायदो आच्छा नोंसोरो मा बेखौ गावनि फिसा बायदि सानना साना हेल' गावनि न'खरनि बियादैफोर बायदि सानना साना दिनै नों गावनिनो न'खरनि साननानै जायफ्रा बिनानै होगोन अब्लासो इसोरा अनगोन बेनिखायनो दिनै नों बिनि मा जायो बिमा बिनि बिफा फैदोंना फैयाखै नों बर' रोंगौ ना रोङा रायलायनो रोंना रोङा रायलाया बेसे गोबाव जाखो रायलायालाय 6 बोसोर बेमारा 7 बोसोर बिनि रायलाय रोङिया 6 बोसोर आगोलाव रायलायोमोन नामा नों बे रायलायनो रोंला सम रायलायो नोङो रायलाय रोंगोना रोङा हेल' बुं दे जिसु बुं सोखाजागोन दे बे रायलाय रोंखागोन ना बबिखा दे जिसु बा 6 बोसोर जाबायनो रायलायो नोंनाव सोर दं नों मानो रायलाय रोङा आगोलावथ' रायलायोमोन दा मा नाम लिरो मन्जु मा रावा ना खन नोङो आगोलाव रायलायोमोन नोंहा मानि दुखु दङ नों मानो रायलाया नोंथ' बबि नङामोन ना बबि जाबाय रायलाय रोङै जाबाय थाबायनोबो हाया रायलायनोबो रोङा अब्ला जों बिनि थाखाय बिनिसै इसोर मावनो हायै जेबो गैया जिसुआ नुगासिनो दङ बिनि दुखुखौ जिसुआ बबिखौ रायलायदोंना रायलायहोआखैमोन खानाखौ नुदोंना नुवाखै नोंसोरनि बिनाय फोथायनायजों बिनि खुगाखौ बेखेवथों आरो बे थाबायनो हाथों बेनो जोंनि फोथायनाय सोरबा दुखुथिया सुबुङा गोबां सुबुंनि गेजेराव थाबायोब्ला जोंबो इसोरखौ रंजानायजों बाख्नायगोन सोरबा रायलायनो रोङै सुबुङा सोरबा रायलायोब्ला जों इसोरखौ बाख्नायगोन जाय दिनै बे थाबायनो हाया बे रायलायनो रोङा जानो हागौ सैताननि गेदेरथार
मोनसे समाव जेब्ला सैताना सासे जोहोलावखौ बिनि खुगाखौ बबा खालामदों आरो बेनाव मिरगि बेरामा जायो जुमुदै फेंफोना जेव जेव ओंखारो जेब्ला जिसुआ फंसे बाथ्राजों ओंखारलां बुंनाय लोगो लोगो बिनिफ्राय ओंखारलांदों आरो बे समाव बियो मोजां जादों आरो बे रायलायदों दिनै बिखौबो सैताना जानो हागौ बिनि खुगाखौ बबि खालामबाय बिनि आथिं आखाइखौ बुख्रुमना दोनबाय थाबायनो हायै खालामबाय नाथाय इसोर मावनो हायै जेबो गैया जों बेनि थाखाय जों बयबो बिनिसै बयबो गसंनानै आखाइ दिखांनाय बिनि थाखाय साया खोख्लैदों जों नोंनि थाखाय बेनोसै मन्जुराबा जों बेनि थाखाय बुंदों जों बयबो आखाइ फोलाव हर अनजायगाफोर आखाइ फोलाव हर जों बेनि थाखाय जों बेनोसै नों आखाइखौ ओरै खालाम बे आखाइया ओरै खालाम बे आखाइखौ नों मानो बिदि खालामदों आखाइयाबो थाबाय रोंला आखाइयाबो आथिं आखाइ गासैबो बेखौ मानो बोखावग्रोंलाय हेल' बेखौ बेबायदि बुंगोन आं हगार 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 बे हगार हगार आखाइ जिसि नंबाय बे आखाइया जिसि नंबाय जिसि नंबाय जिसि नंबाय जिसि नंबाय जिसि नंबाय जिसि नंबाय बे जिसि नंबाय बे आखाइ गेव जिसि नंबाय गेव जिसि नंबाय दासो जिसि नंबाय जिसि नंबाय जिसि नंबाय हालेलुया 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 मावनो हायोमोन गैया जोंनि जेबो गैयै महिमाजों बे मन्जुराबाखौ अनसायो हालेलुया हालेलुया मन्जुराबानि मैखुनाव थानाय खोमसिनि बोलोआ गोजान जाथों नाजारा जिसुनि मुङै जों बुङो बिनि आथिं आखाइखौ लोरबां खालामनाय गाज्रि जिउनि बोलोआ बिनिफ्राय गोजान जाथों नाजारा जिसुनि मुङै
बिमाया फै नोङो गावनि फिसाखौ माबाफोर दुखु होदोंब्ला जानो हागौ नों गोरबोआव लानाय समाव नों बेखौ लानो गोसो गैयामोन नामा दिनै बेखौ नुनो मोनदों आं लानो गोसो गैयामोन नोङो जायनि थाखाय बिनायाव बिनि खर'आव दांना मोनबाय नों बेखौ लानो गोसो गैयामोन नों दिनै बेखौ मा खालामनो सानदोंमोन गोरबोआव लानायाव गारनो सानदोंमोन दिनै बेनिखायनो आं दिनै नोङो जिसुनाव निमाहा बिनानै आरो बेजों लोगोसे बिनि आथिङाव दांनानै निमाहा बिदो फिसा नोंखौ गोरबोआवनो बुथारनो सानदोंमोन बेनिखायनो जेब्ला आं खर'आव दांना बिनायाव मोनबाय बेखौ बुथारनोसो नागिरदोंमोन जिसुनाव निमाहा बिनानै फिसाखौ आथिङाव दांनानै नों गाबनानै निमाहा बि जाय नोंनि गोरबोआव लानाय समाव नों फिसाखौ नोङो गारनो मुलि जादोंमोन बुथारनो नागिरदोंमोन जायनि थाखाय दिनै बेखौ दुखुखौ सैनो नांबाय नोङो बेखौ आथिङाव दांनानै निमाहा बि फिसा आंखौ निमाहा होदो होननानै आंखौ निमाहा होदो होननानै मानोना नों फिसाखौ बै समाव गोरबोआवनो नों बुथारनो नागिरदोंमोन निमाहा बियो अ आफा आंनि मैखुना अ आफा आंनि मैखुना जोंनाय होदो निमाहानि आंनि गोसोआ निमाहानि आंनि गोसोआव दे नोङो फिसाखौ गोबादो आरो खोमा गुदियाव बुं आंखौ निमाहादो फिसा आं नोंखौ गोरबोआव लानो गोसो गैयामोन आं नोंखौ मुलि जादोंमोन बुथारनो नागिरदोंमोन दिनै नोङो बुंनानै ला इसोरा अनखौ नों हाजासे दाय मावब्लाबो फिसाखौ नों गोरबोआव लानायाव बुथारनो नागिरनायखौ जेब्ला बिनियाव दांनानै बिबाय खर'आव दांनानै जेब्ला बिबाय अब्ला बेखौ बुथार जानो नागिरनायसो मोनबाय बेनिखायनो बिमाखौ बुंनाय जादों नों बे गथ'खौ गोरबोआव लानो गोसो गैयामोन नामा औ नों स्वीकार खालामबाय आरो इसोरा नोंखौ अनखांफिनगोन आरो नोंबो दिनै बेखौ निमाहा होदो आरो नोङो बिमाखौ निमाहा होदो नोङो बेखौ हमनानै गसंहो दिनै बे नोङो अननानै आखाइ हमनाय बेखौ दाहमथ' दिनै दाहमथ' दे गसं दे थाबाय नों बेखौ हर दे नों हमथानो नाङा बिमाया ओंखारथ' साइड दे जिसु दे भाई जिसुनि नोंसोर मैयानो लाबोनांगौ नोंसोरो दे जिसुनि मै दे जिसुनि बेखौनो हर जिसुनि मै दे थाबाय जिसुनि मै दे फै थाबाय नोङो बेनाव गाज्रि जिउआ बेनाव हाबनायखाय दिनै बियो गोसो गैया मानोना सैताना बेखौ हमथागासिनो दे थाबायनो गोसो जाब्ला बे थाबाया थाबाय जिसुनि मै थाबाय जिसुनि मै आगान सुरा बियो बेनाव गाज्रि जिउआनो दङ मानोना बेनाव गाज्रि जिउनिसो बियो गासैबो गाज्रि जिउनि बोलो मानोना बे थाबायनो गोसो जायो सैताना बेखौ हमथायो बियो दिनै बेखौ सैताना हमथागासिनो दं आखाइखौबो बियो बेखेवा नाथाय आखायाथ' नै आं बुंनाय लोगो लोगो गेवबाय नाय मानोना बेखौ खोमसिनि बोलोआव बेखौ हमथागासिनो दं नोंसोरो बेनि सायाव गोबां फोथायबावनांगोन आरो बिनांगोन जोङो दे बुं जिसु
Jisubang deh bung deh. Jisubang. Jisubang deh. Jisubang. Jisu. Jisubang deh jisubang deh. Jisu. Jisubang. Jisu. Nah, Jisubang. Haleluya. Jisu kata jawab ini sampaikan harga jauh cinta boleh. Kata jawab ini sampaikan harga jauh. Haleluya. King jadi preacher. Haleluya. Haleluya. Yesus. Haleluya. Yesus. Haleluya. Neng babra baय थादों सैताना नायदों बेसेबां बेखौ babra होबाय थायो जेब्ला बे थाबायनो गोसो जायो नाथाय सैताना हमथायो आथिं हमनो नागिरो सैताना हमथायो बेखायनो बेनाव खोमसिनि बोलोआ दं बेखौ बे बबिबो खालामबाय आरो बेनिखायनो बेनाव जुदि गावनि मोदोमनि थाखायल' जानायमोनब्ला बियो एसेग्राब रागा जोङा मानोना बेखौ जेब्ला बियो नागिरो बे रागा जोङो आखाइखौ फुवारनानै होयो अब्ला बियो रागा जोङो आरो आखाइखौ साथि गयो मानोना सैताना बेनाव बेनि थाखाय गोबांथार जोंहा बिनो नांगोन दा जोङो बेखौ अननानै बे जायगायाव सेराव जिरायहोदो जिरायहो बे साइडआव सेराव जिरायहो जिरायहो सिगाङावनो जिरायहो नोंसोरबो जिरायदो नोंसोरबो जिरायदो माना बियो